नेट बेंकिंनि इउजार आइडिखौ जुदि बावगारबायब्ला अनलाइन निजिनि मबाइलजों माबोरै गोरलैयैनो बर'नो बेखौ आं खोन्थालांनोसै। बिनि थाखाय बेंकआव थांनो गोनांथि गैलाया, निजिनि मबाइलजोंनो जोङो गोरलैयैनो बर'ननो हाफिनो। थुदो दाना जोङो मबाइलाव नायलांदोनि। नेट बेंकिंनि इउजार आइडिखौ खुलिनो थाखाय गुगोलाव थांनांगोन। बिनि उनाव टाइप बानायनांगोन अनलाइन SBI। अनलाइन SBI नैबेयाव ओंखारखागोन। बिनि उनाव नैबेयाव स्टेट बैंक अफ इन्डिया बेयाव क्लिक बानायदो। बिनि उनाव लगिनआव क्लिक बानायनांगोन। नेक्स्ट कन्टिनिउआव बानायनांगोन। बिनि उनाव बेखौ एसे गोजौखै बोखोदो। नैबे फरगेट इउजार एन्ड लगइन पासवार्ड बेयाव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेखौ क्लिक बानायदो। बेयाव फरगेट इउजार बेयाव टिक बानायदो। बिनि उनाव नैबे नेक्स्टआव क्लिक बानायदो। बिनि उनाव बेयाव CIF नम्बरखौ टाइप बानायदो। बिनि उनाव नैबेयाव कान्ट्रिखौ सेलेक्ट बानायदो। बिनि उनाव नैयो बेंकदो रेजिस्टार जानाय मबाइल नम्बरखौ टाइप बानायदो। बिनि उनाव नैबेयाव केपसाखौ फिल बानायदो एज इट इज। बिनि उनाव नैबे साबमिटआव क्लिक बानायदो। बिनि उनाव OTP फैगोन मबाइल नम्बराव। जुदि बिदि OTP फैयाबाथाय क्लिक हेयार रिसेन्ड OTP बे नैबेयाव क्लिक बानायना हो। दाना बेयाव OTP खौ टाइप बानायदो। बिनि उनाव नैबे कनफार्मआव क्लिक बानायदो। नै दाना जोंना इउजार आइडिया मोनबाय। दाना इउजार आइडिया फैबाय, मेसेजावबो फैबाय। जों बेबायदियै नेट बेंकिंनि इउजार आइडि बावगारनायखौ गोरलैयैनो रिकभारि बानायनो हायो। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब बानाय, लोगोसे शेयार बानायबानो जाबाय।